मैहुर इन्टारनेशनेल थिएटर फेस्टिवल 2023 मैया थुंगेबाय बिटिआर सरकार आरो लोरगि थिएटर ग्रुपनि बानजायनायाव थांनाय दाननि 28 जानुवारिनिफ्राय मैया 3 फेब्रुवारिसिम थुनफावथाय दिन्थिनाया गाजा गोमजायै खुंफुंजाबाय। मैयानि बे जोबथा दिनाव दिल्लीनि राजस्थाननि रावनि रुद्दालि मुंनि थुनफावथायखौ दिन्थिफुंनाय जायो। बे जोबथा सानाव आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा आलासि महरै बाहागो लाफैदों आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारि, क'क्राझार जिल्लानि एसपि पुष्पराज सिंह, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर', बिटिसिनि इनचार्ज प्रिन्सिपाल सेक्रेटारि नरेन चन्द्र बसुमतारी, क'क्राझार सहरनि मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म, डक्टर मंगल सिंह हाज'हारि बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै हाबाफारिखौ जाफुंहोयो। খুব ভাল লাগিছে। মই প্ৰথমতে শুনিয়ে খুব আনন্দিত হৈছিলোঁ। আমাৰ লৰ্গী থিয়েটাৰ গ্ৰুপ আমাৰ কোকৰাঝাৰত বিভিন্ন থিমক লৈ পেলাই, বিভিন্ন টপিকক লৈ পেলাই, বিভিন্ন ইছ্যুক লৈ পেলাই যোৱা সময়ত ড্ৰামা তেখেতসকলে বিভিন্ন প্লে কৰি আহিছে আৰু খুব ষ্টেণ্ডাৰ্ড প্লে কৰি আহিছে আৰু তেখেতসকলে ইনিচিয়েটিভত আৰু আমাৰ চৰকাৰৰ স্পনচৰশ্বিপত কোকৰাঝাৰত প্ৰথমবাৰৰ কাৰণে ইণ্টাৰনেশ্যনেল আমাৰ ড্ৰামা ফেষ্টিভেল ইয়াত হৈছে আৰু ইয়াত বিভিন্ন কাণ্ট্ৰি আৰু ভাৰতৰ বিভিন্ন ৰাজ্যৰ ড্ৰামা গ্ৰুপবিলাক আহি পেলাই ইয়াতে তেখেতসকলৰ যিটো প্ৰদৰ্শন দেখুৱাইছে খুব ভাল লাগিছে। বহুত ষ্টেণ্ডাৰ্ড, বহুত মানে হাই লেভেলৰ হৈছে, বহুত ভাল মেছেজ সকলো গ্ৰুপে নিজৰ মানে যিটো এক্টিঙৰ দ্বাৰা দিবলৈ বিচাৰিছে সমাজক, খুব ভাল লাগিছে। আৰু এনেকুৱা যদি কৰিব পৰা যায় সমাজত বহুতখিনি প্ৰভাৱ পৰিব আৰু পৰিৱৰ্তন আহিব। আৰু প্ৰথমবাৰৰ কাৰণে এটা সময়ত যিটো এটা হিংসাৰ এটা অঞ্চল হিচাপে কোকৰাঝাৰ চবে ভয় কৰিছিলে, কোকৰাঝাৰত এতিয়া মানে এনেকুৱা ডাঙৰ প্ৰগ্ৰাম হোৱাটো আমাৰ কাৰণে খুব ভাল কথা আৰু সেইটোৱে আমাৰ পৰিৱেশটো যথেষ্ট উন্নত কৰি তুলিব। মই লৰ্গী থিয়েটাৰ গ্ৰুপক কংগ্ৰেচুলেশ্যন জনাইছোঁ। তেখেতসকলৰ যি এটা ডাঙৰ এটা ইনিচিয়েটিভ আছিলে এইটো সফল হ'ল আমি দেখিবলৈ পাইছোঁ আৰু অনাগত দিনত যাতে আমাৰ লৰ্গী থিয়েটাৰ গ্ৰুপে আৰু অধিক আগুৱাই যাওক আৰু গোটেই ভাৰতবৰ্ষৰ আৰু বিশ্বৰ যিটো মানে সাংস্কৃতিক জগতখনত ডাঙৰ এটা অৰিহণা দিবলৈ সক্ষম হওক, মই সেইটোৱে কামনা কৰিছোঁ। আৰু যিসকল টীম ইয়াত আহি তেখেতসকলে নিজৰ প্ৰদৰ্শন দেখালে, এই যিটো মানে অংশগ্ৰহণ কৰিলে, ইয়াৰ কাৰণে তেখেতসকলেও বিটিআৰ গভৰ্ণমেণ্টৰ হৈ পেলাই মই ধন্যবাদ জনাইছোঁ। फुंसारनायाथ' जों जेरै सान्दों एसेबां जानाय बायदि मोनाखै, खिन्थु मानसिफोरनि थाखाय बिराद जानाय माबादों आरो थेवबो जों जेरैबायदि सान्दों एसेबां फेस्टिभेल हिसाबै बिराद साक्सेस। माखासे जानो हागौ एक टेकनिकेलि प्रब्लेम थालांनो जानो हागौ आरो दा बेखौ नुग्राफ्रासो नुयो। दा जोंनि फारसेनिफ्राय जों नाजादों आरो जाफुंबाय थादों। दा ओरैबायदि गोजोननाय मोन्दों दिनै मोनसे माबा मोन्दों आरोखि सिरा माने जे बुस्थुखौ जोङो बिराद गोबावसै 2012-13निफ्राय जों नाजाबाबो खालामनो हायाखै जे बुस्थुखौ जे फेस्टिभेल मोनसे खुंनो होनानै। दा उनाव जोङो जेब्ला सानखांनानै फाइनाल खालामबाय, देग्लाय रायलायनासै चिफ सारजों रायलायनाय। दा बेखौ जों रायलायनाय लोगो जे जोंना बिटिआरनि मानगोनां चिफ सार प्रमद बर' सार बिथाङा जोंखौ येस होनबाय। येस होनाय लोगो जों आवगायबाय खामानि मावनो। जों मोनसे एसेल' मानसिनि मोनसे टिम, जों आर्टिस्टफोर दङ गोबां, बेनि गेजेरजों जोङो बे हाबाफारिखौ लानानै जोङो दिनै आवगायबाय। थांनाय 28 जानुवारिनिफ्राय दिनै जों 3 फेब्रुवारिसिम जोङो दिनै लास्ट। दा बे लास्ट नाटक हिसाबै जोंना माबा सोलिगासिनो दं, रुदालि नाटक राजस्थाननि। दा बेवहाय गासै 13था नाटकआ फावथाया बाहागो लाफैदों गुबुन जायगानिफ्राय। बेवहाय जोंनि हादरनि बाहेरानिफ्राय श्रीलंका आरो नेपालनिफ्राय फैदोंमोन। बेनिफ्राय गासै 10 लेंगुवेजनि, आसामाव खुनु दिन जाफेराखै 10था लेंगुवेजनि 10था रावनि बाहाय फावथाय सोलिदों आरो रेकर्ड। जोंना गोबां सिनियर माबाफ्रा बुंदों। दा ओरैबायदि एक्साइटेड जादों जाय बिथांमोना बेखेवनानै थांदों। जोंना सानसेयाव खेबनै खेबथाम फन हरो दुलाल सार बिथांमोना। मुम्बाइनि आर्टिस्ट दिनै दहायनिफ्राय फन हरगासिनो दं, खेबथाम खेबब्रै जाबाय केसेट सालाय मारै जागासिनो दं। ओरैबायदि गोजोननाय जों बिसोरखौ मोजां मोनहोनो हानानै जोंबो बिराद सान्थि मोन्दों आरो गोजोननो। दा बेखायनो जों सानो बे फेस्टिभेलखौ जुदि रानिं खालामलांनो हायोबा, जोङो नांगौबा एसे मिनिमाइज खालामनो हायो बोरैबा प्रब्लेम जायोबा, खिन्थु फेस्टिभेलखौ जों जुदि जेरै खालामदों बेबायदि रानिं खालामलांनोबा जों बेहाय अनेक जोंनि बिटिआरनि सोमोन्दै जों गोबाङानो मोनथिहैगोन, जोंनि बर' हारिनि सोमोन्दै गोबाङानो मोनथिहैगोन। फैनानै ओरैबायदि गोजोननाय मोन्दों बिसोरहा, जों बिल्डिङावबा एसे माबा जागौमोन, बाहायसो बिराद मोनफैबाय, ज'यैनो ज' थालायनो हादों। दा बेखौ जानोबा जोंहा फेस्टिभेल खुंबाय थानो थाखाय जोंहा मा नांगौ? अडिट'रियाम हल नांगौ, मोजां अडिट'रियाम नांगौ। दा बे मोजां अडिट'रियाम दिनै चिफ सारा बुंलांबाय
क'क्राझाराव मोननै अडिट'रियाम हल गोदान जानो थांगासिनो दं टाउन गेजेराव 1000सो जिरायजानाय मोनसे अडिट'रियाम हल आरो बिटिसि सेक्रेटारियेटनि लांगोनायाव मोनसे 300सो जिरायजानाय मोनसे अडिट'रियाम हलनि खोथा बाथ्रा बुंदों सारा दहाय मिडियानि सिगाङाव बुंबाय दा बे बुस्थुफ्रा जाफुङोबा बेफोर सेबसानि साननाय जिनिसफ्रा जाफुङोबा कालचार जोंनि हारिमु बिथिङाव गोबां जौगाखांनाय फैगोन होननानै बेखौ जों सानो आरो बेखायनो जों खोथा होयो जोङो सेकेन्ड मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेलखौ नोंथांमोना नेक्स्ट बोसोरावनो नुनो मोनगोन बा देग्लायनि गेजेरावनो लास्ट साइडआव नुनो मोनगोन बे बोसोरावनो 2023नि गेजेरावनो दा बेखौ जोङो नोंथांमोननि सिगाङाव खोथा होबाय आरो जोङो मदद लुगैयो दिनै बयनिबो जोंखौ दिनै जों एसे फंसे खोथा बुंनाय लोगो जोंखौ हेफाजाब होनो आवगायबोदों टेकनिकेल स्टाफआ फुरा बादोंदुपा कला केन्द्र गवालपारानि बिथां मदन राभामोन आरो रेप्लिका थियेटारखौ जरहाटनिफ्राय दिनै रुपज्योति महन्त बिथांमोना हेफाजाब होफैदों लोगोसे लाइटआव गोबां लाइट टेकनिशियानफोर दं गुवाहाटिनिफ्राय फैदों जोंनाव गैया दा गुवाहाटिनिफ्राय फैदों नलबारिनिफ्राय फैदों लाइट टेकनिशियान बेबो गैया जोंनाव नागिरनो थाखाय जों बिराद खस्थ' जायो दा बेनि थाखाय आरो बेवहाय ओरैबायदि थैथाब थांथाब मावजोब्बाय जोंनि आर्टिस्टफ्राबो बिराद खस्थ' खालायदों गोबां खस्थ' खालायदों टेकनिशियानफ्रा गोबां खस्थ' खालायदों नांगौ होननाय माने ओरैबायदि सेट नांगौ जायो मोनफ्रोमबो नाटकनि थाखाय मोनफा मोनफा सेट आलादा आलादा माबा हरो आरो रिकुवारमेन्ट हरनाय जायो बिसोर बिनाय बुस्थुखौ जों होजोबनांगौ जायो आरो दा होजोबा गाबोननि नाटकनि थाखाय दिनै फैदोंबा गोदानाव बानायजोबनांगौ फुरा सेटखौ बानायना होजोबनांगौ जों हरसेबाबो बानायनानै होनांगौ आरो बेफोरखौ जों होनो नाजाजोबदों दा बिथांमोना गोजोननाय मोनदों जों होनायखाय दा बेवहाय ओंखायनो गासिबो आर्टिस्टजों लोगोसे आङो जोंनि जे चिफ सारखौ जोंनि साबायखर बावनाय जायो बिथां राजुन नार्जारि बिथांखौ साबायखर बावनो सानो जोंखौ हेफाजाब होबोनायनि आरो बे आब' प्रतिभा ब्रह्म बिथांमोनखौ आङो साबायखर बावगोन जों लिरगिरि थियेटार ग्रुपनिफ्राय गोसो गोरबोनिफ्रायबो जों साबायखर बावगोन आरो लोगोसे जों जेसेबां मानसि जाय बिथांमोना आरो दिनै मिडियानि नोंथांमोननि मिडियानिफ्राय क्लाबजों लोगोसे पर्टेल निउसनिफ्राय जेसेबां फैदों बयनिसिमबो जों साबायखर बावो जोंखौ हेफाजाब होनो थाखाय दा अफिसियेल जेसेबां दङ जोंनाव सेक्रेटारि लेभेलनिफ्राय बिथांमोन सारमोना एनसि सारमोन दा नरेन सारमोन बिथांमोनखौ आं साबायखर बावनो सानो आरो जाय बिथांमोनानो जोंखौ एप्रुभ खालामनो होदों दा हाबाफारिया जालांबाय थागोन भबिष्यतआव बेखौ गोजोननाय मोनदों लौर्गी का ये फेस्टिवल में आके इंटरनेशनल थिएटर फेस्टिवल में पहली बार जो हो रहा है यहाँ पे जोरहाट अपना कोकराझार में ये बहुत बहुत बढ़िया एक इंतज़ाम है हमें तो आके बहुत बहुत अच्छा लग रहा है हमारा ग्रुप पारोमिक बैरकपुर का जो प्ले है फांस वो हमने परफॉर्म किया बहुत बढ़िया आयोजन है इतना बड़ा जगह पे इतना सारे ग्रुप को लेके जो एक माहौल क्रिएट किया गया है ये बहुत बहुत बढ़िया संजीव दा का ये बहुत अच्छा एक इनिशिएटिव है अच्छा प्लानिंग है बहुत अच्छा लग रहा है हम लोग बहुत एंजॉय कर रहे हैं कोकराझार में आके